हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो बरायबाय नोंथांमोनखौ दिनैबो गोदान भिडिअ बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि मोजां नङो दिनै नोंथांमोनसिम गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर दिनै भिडिअ जागोन आङो ना इउटुब चेनेलनिफ्राय बेसेबां रां खामायो मासावहाय आरो गासै बेसे रां खामायखो आङो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दायो आङो मबाइलनि स्क्रिनाव फैबाय नैबे जाबाय आंनि zestboro YouTube चेनेलनि माखासे नुथाय आरोना लोगोफोर बियो बे आंनाव साबेसे साबस्क्राइब दङ आरो गासै बेसेबां भिउस जाखो टटेल बेसेबां भिडिअ आपल'ड होखो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय नैबेवहाय नुनो मोनगोन zestboro आंनि बियो प्रफाइल आरोना लोगोफोर नैबेयो जाबाय आंनि प्रफाइल ओमफ्राय आं गासै बेसे भिडिअ आपल'ड होखो होनबा टटेल 82 भिडिअ आपल'ड होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि साबस्क्राइबारा गासै 146 आरोना 146ल' अनलि आंनि साबस्क्राइबारा ओमफ्राय भिडिअ भिउस टटेल भिडिअ भिउसआ बेसे जाखो आंना 7571 आरोना लोगोफोर 7571 बे जाबाय आंनि टटेल भिउस आरोना ओमफ्राय नैबावहाय नुनो मोन्दों माला खुलिखो आंनि चेनेलखौ आङो जुलाइनि 11 2023 आव खुलिदोंमोन आरोना लोगोफोर जुलाइआव खुलिदोंमोन आङो ओमफ्राय आङो बेसेबां खोथानोसै नोंथांमोना आङो मासाव बेसेबां खामायो लोगोफोर नै मन्थलि यारनिं आङो $2 $30 खामायो आरोना लोगोफोर बोसोराव बेसे जायो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागासिनो दं यारलि $22 बेसे जागोन $22 इन्डियान रुपिसाव बेसे जायो 1829 जायो आरोना लोगोफोर बोसोरावहाय 1829 लानानै बेसे खामायो नोंथांमोननो देखायनि $359 इन इन्डियान रुपिस 29,000 खामायो आरोना लोगोफोर आङो 1800निफ्राय लानानै 29,800 खामायो आरोना आङो